नायगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै बैसाग दाननि 6 खालार एप्रिल 20 खालार दा सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै सुक्लाय सेरफांनि गासैबो सोरबिथिंखौ नायनानै जोङो बोसोरफ्रोमबो जे रंजालि बैसागु खुंफुंदोंमोन बे खुंफुंनायनि दिनै खुंगा 28थि रंजालि बैसागु फोरबो दा बे रंजालि बैसागु फोरबोआव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो लादों। दा बेवहाय जोङो हाबाफारि हिसाबै सानसेनि हाबाफारि हिसाबै गिबियाव जोङो जोंनि आफादारि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे हारिमुवारि फिरफिला बिरहोनाय फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायजेननानै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बिनि उनाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, बेनि उनाव जोङो दंफां फुलि गायनाय आरो लोगोसेयैनो बैसोगोरा सुबुं बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि लानानै लोगोसेयैनो जोङो हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव जोङो जोंनि बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव नै बेलासिनि 2 रिंगानिफ्राय जोङो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय लोगोसेयैनो जोङो बोराय बुरैनि जिथु रंजानायनि जि मोनसे नेरसोनथि बेखौ लाखिनो थाखाय बोराय बुरैफोरनि जि मोसानाय दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो लादों आरो लोगोसेयैनो जोङो ओनसोलाव जोङो हारि माहारि राव धोरोम बासिया लाखियो जाहाथे जों अनलायनानै थानो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो गुबुन हारिनि मोसानायखौबो दिन्थिफुंनाय जोंहा हांख्रायदों। बावहाय बिथांमोना फैनायनि खोथा होदों। दा बेखिनि माखासे हाबाफारिखौ लानानै जोङो खुंफुंनो थि खालामदों। दा बावहाय जोङो मानगोनां बिथां आलासिमोनखौ लिंहरदों। दा बावहाय जोङो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनायखौ बेखेवनो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बसुमतारी सार बिथांखौ लिंहरदों। बिथाङा फैगोन, फैनानै जोंनि गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन आरो लोगोसेनो जोङो बेवहाय बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै आथिखालनि बिटिसिनि मानाव गेदेर चिफ बिथां प्रमद बर' सारनि अनसुलि बिसि पारुल भरारि बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। लोगोसे तामुलपुर बिधानसभा समस्तिनि मानगोनां बिथां MLA बिथां जलेन दैमारि बिथाङाबो बाहागो लाफैयो। थिग बेबायदिनो आरो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनाबो मानगोनां सुबुं बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। जों बिथांमोनखौ लेंहरखानाय जादों। दा नंखायनो जोंनि जिखिनि सानसेनि हाबाफारि लानाय दा बे हाबाफारि लानाया जाहाथे जोंनि ओनसोलावल' जानानै थायाथों, दुलाराय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जायगायावबो जाहाथे जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव नैफोरबायदि रंजाथाइ फोरबोखौ जाहाथे बयबो फालिलाङो आरो फैबाय थानाय समफोराव जोंनि जि हारिमुवा गोमालांनायनि लामा लादों जाहाथे बेखौ फिन फोथांना लाखिनायाव बयबो बिहोमा होलायो, हेफाजाब होलायो बेखौनो आङो खावलायनो लुबैदों। दा बेखिनियानो, गोजोन्थों। गिबियावनो सुक्लाय सेरफां रंजालि बैसागु खुंथाय आफादनिफ्राय नोंथांमोन बड'लेण्ड मिडियानिसिम जोंनि रंजालि बैसागु गोदान बोसोरनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं जासिहरग्रोबाय। दिनै जोंनि सुक्लाय सेरफां रंजालि बैसागु फोरबोआ 28थि बोसोराव आगान सुरबाय। दा जोङो बैसागुखौ गाजा गोमजायै खुंफुंनायनि मोनसे थांखि थायो बयहाबो। दा जोंबो बेबायदि मोनसे थांखिखौ लानानैनो दिनैनि नैबे फोरबोखौ जोङो खुंफुंदों। दा बेवहाय जोंनि बर' हारिनि गाहायै जे हारिमु आरो बे हारिमु बिथिंखौ गाहायै बिथा खालामनानैनो दा जों अकल मोसानाय दामनाय देनायल'थ' नङा, बे बिथिंखौल'सो नोजोर होनानै जे बेखौ खुंदों बे नङा। गासैबो बिथिङावहाय माने अलराउन्डखौ नायनानै आरो अलराउन्ड डेभेलपमेन्टखौ नायनानै एक्सुवेलि बे जोंनि बैसागु फोरबोखौ जोङो गाहायै खुंनाय जायो। आरो बेवहाय जोंनि जा हारिनि मोनसे सिनायथि जे जोंहा जे मोनसे हारिमु दङ आरो बे हारिमुवा माने मोनसे गेरेमसा महराव जे जों आगान सुरनो हाबाय आरो जोंनि सोलोंथाइ बिथिङानो हम
बा रांखान्थि बिथिङावनो हम बा बे बिथिङावबो जे बा गेलेनाय दा बिथिङावनो हम दा बर'फ्रा एसेब्लाबो दावगादों बेखौ जोङो नेवसिनो हाया। दिनै आं बेखौनो दुलाराय जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय सारा आसामनि बड'लेण्ड ओनसोलाव आं बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे जोंनि सुग्लाय सेरफां दख'रा एबसुनि बानजायनायावहाय दा जोंनि सुग्लाय सेरफां रंजालि बैसागु फोरबोआ दिनैनि बे फोरबोखौ सानसेयारि हाबाफारि हिसाबै जों लादों। मानो होनना बुङोब्ला जोङो माखासे एंगार हायै जाहोननि थाखाय जोङो हाबाफारिखौ जेरैबायदि सानदोंमोन जेनेबा साननैनि हाबाफारि लानो सानदोंमोन। माखासे जेनेबा थासारिबो थायो नालाय बेनिखायनो जोङो सम आरो सुबिदाखौ नायनानै जों साननै हाबाफारिखौ जोङो लाफुंनाय जायाखिसै। जों सानसेयावनो दिनैनि बे मेहेर गोनां बे हाबाफारिखौ जों खुंनो थाखाय सानदों। दा बेवहाय आलासि महरै जों लिंहरदों जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर नेहाथारि बिथां खनेन बसुमतारी सार बिथांखौ आरो लोगोसे जोङो दानि नैबे एक्जिस्टिं माने सोलिबाय थानाय जा सोरखार इउ पि पि एल सोरखारनि जायबा दा सोलिबाय थानाय BJP जयेन्टलि दा सोलिबाय थानाय सोरखारनि BTC नि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारनि जा माने आबौ बायदेव बिथांखौ जोङो हांख्रायदों दिनैनि बे हाबाफारियाव। दा बेबायदिनो जोंनि बे तामुलपुर जिल्ला तामुलपुर समस्तिनि MLA बिथांखौबो जों हांख्रायदों। दा हिसाबै जों सानदों दिनै बे बेखौ सानदोंमोन नाथाय बेवहाय जोंनि बर'खौ जिहेथु दा जेराव BTR गभर्नमेन्ट थासेयावबो बिथांमोनजों जों जयेन्टलि मोनसे सरकार थासेयावबो जे बिथांमोना जोंखौ माने बिमा बाथुलनि नोजोर नायनायखौ जोंनि सुग्लाय सेरफां रंजालि बैसागु फोरबोनिफ्राय बा आफादनिफ्राय जों जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। आरो बेखौ जोङो एसे सोंखारिनाय बेबायदि बुङाब्लाबो माने बुंनो गोनां माने मोनसे बायद' फैदों जे बेखौ बेबायदि मोनसे डिसक्रिमिनेसन माबाखौ लाबोनाङामोन आरो माने जिहेथु जोंहाबो राइट्स दङमोन नङा होमबा बे मोनसे जोंबो आसाम हादोरनि सिङाव थानाय नालाय आरो जोंनि आसामखौ जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि बर' माहारिनिफ्रायसो हारिमु बिथिङावनो जा बायदिसिना बिथिङावनो जा आरो गेलेनाय आयदायानो जा मोनसे गोग्गोम बिफाव होदों होनब्ला जोंनि बर' माहारिया दा बेखौ बेबायदि डिनाय खालामनाया एक्सुवेलि जोबोद दुखु नांथावना जादों। आं बेखौ जोंनि दानि सोलिबाय थानाय दा सोरखार BJPजों दा UPPजों जा माने जयेन्टलि दा सरखार बिथांमोनजों मोनसे आपिल खालामनो सानो जे बेबायदि मोनसे माने गावस्रानाय बा डिभिजन सिस्टेमखौ बेबायदि खालामनाङामोन बिथांमोना आरो बेवहाय जोंनि सुग्लाय सेरफां रंजालि बैसागो फोरबोनिफ्राय आं बेखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बे बुस्थुआ बे बाथ्राया जेनेबा इयुनाव जाहाथे बिदि जाया आरो जुदि बिदि जायोब्ला जोंफोरो माने खुद्रिनाय बेबायदि माने दिन्थिफुंनांगोन जानो हागौ होननानै आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौ फोरमायथिहरबाय। गोजोन्थों।